चिरां जिल्लानि सिङाव थानाय 16 नं निसिना हालामिया आनन्द बिसिडिसिनि सिङाव थानाय दिनैहाय इउपिपिएलखौ मोजां मोनग्रा सोद्रोमाफ्रा बा पाब्लिकफ्रा दिनैहाय फेरेंगा सारखौ बरायनो रेडि नंगौ आंहा रेडि दा बरायनो ने ओमफ्राय बिबार सारगोन नामा मोजां साना दे ओरैबायदि मानसि जादों नै दिनैबो नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों निस्सय नायलांफाबाय थानो हागोन। आनन्द बिसिडिसि प्राइमारि अफिसाव ना थांगासिनो आनन्द ब्रिजनिफ्राय जों थांगासिनो फेरेंगा सारखौ जों दा गोबां आर'नाइ माला सोनानै बरायनो थांगासिनो आरो हिरो BPF जिरो 40था बियाबनि गेजेराव 30था बियाबावनो देरहासारनानै जोङो मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोङो सरकार दानो थांगासिनो दङ। बेनिखायनो थांनाय 17 बोसोरनि जा जोंनि BPFनि समाव मावनाय पाप बे पापफोरखौ फैगौ समफोराव जों उद्रायनांगोन। सुथुरनि बेरेखायै जों गसंगोन हारिखौ फोजोबस्रांनायनि नागिरनाय बेरेखायै जों गसंगोन जोङो मालाबाबो हेव मानिया बे थांखिजों जोङो इउपिपिएल दोलोआ आरो बेजों लोगोसे दंबावो बिथांमोना जोंनि बिसिडिसिनि बायह्रानि बिदाय नार्जारि मालिमिता मिजिं नार्जारि जनता बेगाव बसुमतारि आनन्द बिटिडि बिजय नार्जारि सासे दंबावो Halo. जोंनि आमटेका प्राइमारि सिङाव थानाय आमटेका प्राइमारि एक्स एनडिएफनि वेलफेयार आमटेका एक्स एनएलएफबी आमलाइगुरि बुथ कमिटि आमटेका अक्सिजे एलपी स्कुल राइट